बिथिं बारबाय आरो ओइथिंबो बारो नै लारि लुरि आरो बे सिङाव बारना थासोयो खाहरनो हाया सेवना थायो इनिया मैखुना सानफ्रोमबो बारो आरो बेबायदि बे सिङावबो दोङो भिडिअ खालामबा नुहुरा बेबायदि सानफ्रोमबो बारो आरोना सानफ्रोमबो जानो हायो बेबायदि नायलायनि सानफ्रोमबो बारो माइ सिङाव मानि बारो नै बोरलाबा नुयो इफोरबायदिखायनो बिराद बारना थासोयो मिथिबायना आरो बे सिङावबो बारसोयो नुहुरा सिंनियाथ' खाहरनो हायिखाय सेवलायलायना थायो सानफ्रोमबो बारो सोरबाफोर मैखुन बायनोबा जिगाबनि सानफ्रोमबो खेरखानै बारो खेरखासे जाखांबाय ओमफ्राय खेरखासे दानि बेखौ फानगोनसो सोरबा बायनोबा सानफ्रोमबो जायो बेखौ दा दैयाव सोमना दोननोसै दसे गोबाव सोमना दोननोसै बेखौ दा दैयाव सोमना दोननोसै दसे गोबाव सोमनानैसो बोखांना संगोन बेखौ एवगोन सोरबाफोर बायनो लुबैदोंबा खाथि खालानिफ्रा बायफैनो हागोन न'नि माइहुङाव जिगाबाव बेबायदि मैखुना रज'गासिनो दङ जोंहा नोंथांमोना जानो मोजां मोनो ना मोना कमेन्टआव खिन्थाहर नोंथांमोना सोर मैखुनखौ गोथाव मोनो कमेन्टआव खिन्थाहर दे बे जाबाय मैखुन नै देरहां जानानै दोङो आरो बे सिङाव बिराद दङ आरो सिङाव खाहरनो खस्थ' बे सिङाव दङ होनदो बे सिङाव नुहुरा गंबासो नुयो गिदिंनानै थायो